बेल' नोंना सिख्लानि थाखायनो गावनि जिउखौ फोजोबना लानो नागिरदों नोङो मा आं नोंखौ बिदिनि थाखायसो खांदोंमोन नामा नै बाराव आंना रागाया जाबाय मादै जाबाय दा बुसै सिख्लानि थाखायनो थैनो ओंखारलायग्रा बियो बेसे बोसोर जाखोमोन नोंसोरनि मोजां मोनलायनाया मा जाहोननि थाखाय गारखो आंनि न'खरा गोरिब बेनि सायाव बिफा गैजाया आं बायदि मावरिया जेबो खामानि रोङैखाय आंखौ नांलानो नाय बन्धु दानि जुगनि मोजां मोनलायनाया बिदिनोसै माब्लाबा सेंग्राया सिख्लाखौ गारो आरो माब्लाबा सिख्लाया सेंग्राखौ गारो जोबनायाव जाय गारजायो बेसो दुखुखौ सहायनांगौ जायो जाय नोंखौ गारनानै थांदों थांनो हो हमथानो नाङा जायखौ नों गावनि जिउनिख्रुइबो बांसिन अनोमोन बेनो जुदि नोंनि अननायखौ बुजियाब्ला बेनि थाखाय दुखु जानानै जेबो लाब गैया गोसोखौ हमथा जों बिसोरबादि मानसिजों जुजिनांगौसो माबादि जुजिनांगौ मिथिगौ ना जों गावखौनो सोलाय जों दा गोरिब जानो हागौ नाथाय जिउ जोबजासिम गोरिब जानानै थाबाय थाया जाय सिख्लाखौ 3 बोसोर मोजां मोननायनि उनाव गारजानायनि थाखाय नों गावनि जिउखौ फोजोबनो सानदों साननानै नाय जाय बिमाया नोंखौ जोनोमनिफ्राय लानानै 20-21 बोसोर आलो आलो अननानै फेदेरबोदों जुदि नों माबा मोनसे जायो अब्ला बिनि गोरबोआव बेसे दुखु थागोन आं मा बुंनो नागिरदों नों बुजिबाय जानांगौ आंखौ निमाहा होदो आयै आं दिनैनिफ्राय नोंखौ दुखु होथारला जाबाय फिसा जाबाय मालाया जेखि बुङा मानो नोंनो आंनि सना फिथर बन्धु थेंक इउ ओइ बन्धु बेफोरखौ जेबो साननाङा बन्धु नों आंनि गोसोखौ सोरांबाय जाबाय बन्धु दागाबसै गोसोखौ लोरबां दा खालाम दागाबसै बन्धु दे मादै आं थांथ'नोसै थाथ'दो दे थाथ'दो बन्धु ए मैना नोंबो फैदों थौ थांसैबालाय फै मैना नोंनाथ' न'आ मोनफैबाय थाथ'दो दे